बैसागो बोथोरनि रंजानाय समाव नोंखौ गोसोखांना गोसोआ जाबाय उरां फारां लै आगै गोसोआ जाबाय उरां फारां बैसागो बोथोरनि रंजानाय समाव नोंखौ गोसोखांना गोसोआ जाबाय उरां फारां लै आगै गोसोआ जाबाय उरां फारां हाबाब आगैया गोसोमैब्लाबो नायनो मोजां हाबाब आगैया गाहायैब्लाबो महर गोनां गोसोखाङो आंलाय हरथ'फ्रामबो खांग्रांना उन्दुब्ला नोंखौल' नुसै आं मेगननि नोजोराव गोसोखांसै आंलाय हरथ'फ्रामबो खांग्रांना उन्दुब्ला नोंखौल' नुसै आं मेगननि नोजोराव आरो होबावदोब्ला दा होबावनोसै आरो ओमफ्राय दांना होबावनोसै आं नोंनिखौ लानानै एबार रोजाबबायसोला आं मोला भाइ देलाय होलाय माबायदि बियो आंखौ लानानै रोजाबनाय मेथाइया देला होथार माबायदि बैसोआव हिन्जाव मोनबावनो आंलाय माबायदि बैसोआव हाबा लानो माबायदि बैसोआव हिन्जाव मोनबावनो आंलाय माबायदि बैसोआव हाबा लानो आइया बुरैबाय आफाया बोरायबाय मावनो दांनो हिन्जावसो नांगौ जाबाय लै खाफाल हिन्जावसो नांगौ जाबाय आइया बुरैबाय आफाया बोरायबाय मावनो दांनो हिन्जावसो नांगौ जाबाय लै खाफाल हिन्जावसो नांगौ जाबाय माबायदि बैसोआव हिन्जाव मोनबावनो आंलाय माबायदि बैसोआव हाबा लानो माबायदि बैसोआव हिन्जाव मोनबावनो आंलाय माबायदि बैसोआव हाबा लानो दादा नोगोद हायो माथो नोङो मोजां मोजांनो बहानिफ्राय एफा मोजां मोजां सोलोंखोब्रा नोंलाय आरो होबावदोलै माथो बिराद इन्टारेस्ट नांथारदों दे होबावदो उला भाइ मोजां जाथारदों दे होमबालाय बैसागु बोथोरनि दोंसे होबावनोसै आं माथो बेलाय बिफां बारस्लाय बारस्लाय दाउखौआ मानो गाबो लै आयौ बैसागो बोथोरा मानो फैयो गोसोआ आंनि बोदोर जायो लै आयौ मेगनजों मोदै गयो बिफां बारस्लाय बारस्लाय दाउखौआ मानो गाबो लै आयौ बैसागो बोथोरा मानो फैयो गोसोआ आंनि बोदोर जायो लै आयौ मेगनजों मोदै गयो हाबाब हनै खाफाल मोजांफोरा रायजो जादों हनै हाहुमाय बाख्रि बे सुनिया मावनानै जानांगौ मेले थारि साख्रि मेले थारि लै आयौ बैसागो बोथोरनि निजोरा निजिरि दैसा जिरि जिरि दंफां लाइफां सारि सारि बाबा उरलाहादा माथो मेगनजों मोदै गलायनो नागिरदोंलै ओरैबायदि मोजां ना मेथाइया एफा गोदै गारां बहानिफ्रायथो मोनबोखोब्रा नोंलाय उरलाहादा मोनबोनाय माने जन्मनिफ्रायनो गोजौनिफ्राय मोनबोखादोंलै भाइफोर
रावबो होआखै आंनो गोजौनिफ्रायनो मोनबोखादों आङो बेखायनो एसे हासाबो हानायालाय दङ टेलेन्टआलाय आंनाव खिन्थु देखायनोसो मोनाखै आं देखायनो मोननायमोनब्ला बे दुनियाखौ गोमखाव होजोबोमोन आं चान्स मोना लानाय ब्रा चान्स मोननांगौमोन जोंबो नायथारगौमोन साला इन्टारेस्ट नांथारगोनलै उरला भाई दे जोबनायनि दोंसे होबावदो ओमफ्राय बिदाय लाना थांसै होबावना दोंसे दासो इन्टारेस्ट नांफुथारदों माथो माइब्रा बिदै लोंनाया दासो मोस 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 देहा सोलेराव रोदा रोदा हाबहैजोबदों थिग इन्टारेस्ट नांथारदों दासो होबावदो दे दोंसे होबावथारदो जाबायमोनलै भाइफोर गारामायानो रानथाबलायलांगोन माथो बिदिबा दिनै रोजाबजोबनानै गाबोनलाय माखौ रोजाबनांगौ गाबोन माखौ मोसानांगौ दिनै फोजोबखानानै गाबोनबो मोसानांगौ दिनै फोजोबखानो हाया जागोनलै उलादा गाबोननिया गाबोन दे दिनै दोंसे रोजाबना होबावदो हनै लोगोफ्रानो बुंजोब्बायबा आरो बोरैथो ओंखारलांनो दोंसे मोसाबावनोसै दे होबावदो दे नोंसोर थिनथारबायबालाय आरो दोंसे होबावनोसै आं बेनो लास्ट दे भाइफोर आरो उनाव हले आं रोजाबला देलै जागोन उलादा नों दोंसेल' रोजाबदो दे लास्टनि र' होमबालाय बैसागुनिखौनो होबानोसै आं खौवौ खौवौ दाउ खौवौ गाबनायजों बिफां लाइफाङाव गोरलै गाबलानायजों मिथिंगा महरा गुस्लायलायबाय बोसोर गोदाना सफैलायबाय बोसोर गोदानजों लोगोआव फैबाय बैसागो बोथोरा हाबाब बिनि थाखायनोथ' उसाव बादाव जाबाय जोंनाबो गोसोआ बोसोर गोदानजों लोगोआव फैबाय बैसागु बोथोरा हाबाब बिनि थाखायनोथ' उसाव बादाव जाबाय जोंनाबो गोसोआ खौवौ खौवौ दाउ खौवौ गाबनायजों बिफां लाइफाङाव गोरलै गाबलानायजों मिथिंगा महरा गुस्लायलायबाय बोसोर गोदाना सफैलायबाय रंजा जाबायलै भाइफोर थांसै थौ सानसेयावनो एफा रोजाबबाय थानांगौबा न'खरसेयावनो एफा रोजाबबाय थानांगौबा गाबोनलाय माखौ रोजाबनांगौ गारमा सारमा जिलांजोबगोन माथो ओरैखौबा माइब्रा बिदै सोबनाया आथा आथानो गारामाया सिथाबलायो आरो बेखौ हब्राबाय थानांगौबा बे एफा सान्दुं गोसायाव बारा थिग जानाय नङा गाबोनबो रोजाबनांगौ थौ गाबोन नोंसिनिसाय मोला गामगुमोनाव थांगोन ना थौ जाथारबाय लादा थौ होमबालाय गाबोन जालायसिगोन बारा गोबाव रंजाबाय थाजायालै दानि जुगाव एसे थाब थाब गलि लाबासो थौ होमबालाय जाबाय गाबोन ओंखारलायनोसै दिनैना बेसेबां जाबाय दे थौदो होमबालाय गासिबो थौ थांसै जाबायलै दिनैनिया जागौबाय आरो गाबोनसोलाय गाबोन फुङावनो ओंखारलायदो दसे गामि गामि बेरायनोसै थौलै लामायाबो एसे गोजान जोंना थांसै जाबाय होमबालाय भाइफोर